Jotono Khulumkha Rangtani takuk te bukuk song Chini Tipramo thane angoi Haine 30 September 2023 বার শনিবার ক্লাইগো जों दिनो 12 घंटा 12 hours एडिसिएरिया बन जों कल खाइखा ओ बन्नो चारिने बागै जत ताखु बुखुरो तिन तिप्रामथा पातिनो योगदान दिफाइदि तामने के जों साइमनो ओ तिप्रा हास्तेगो गदुगमा बसरमै जों बिरमान कफाइ तंमानि तिनि मानथाइ सकताइ मायां तंमानि जों चाकरि मानथाइराव मायां तंमानि ओ बिरमाननि काटिने बागै ताइ तिनि ग्रेटार ट्रिबालैंड स्टेटहुड डिमांड सेपारेट स्टेट डिमांड अबनो दुइजों खरांथि सानाय अबनो दुइजों दिल्लीआव तिनि थानसानो जों फुंदुंनाय आबनि बागै फाइने 30 तारिख सेप्टेम्बराव जतनो खाबाय खुगबाय तिनि ओ बन्नो सक्सेस खायनो बागै कप्लाय खायनो बागै आं जतनो आंनि खाबाय खुबाय कबक जागो हामबाय खुलुमखा।